Kêu đi kháng nó mình bahasa mana? Coba. AC ya teh. Hah? AC. Korote AC. Ya, itu benar sih. Hah? Benar sih. Mana? Itu benar. Saya AC ভিতর পানি দি, খিড়কি দি। Nơi logoper palok taisyo na nơi dali sona jan chang. Oma bikaruge. Numpak. Mana bayane? Polis ni mat dok. Hamde hornen salah. Bwrma khaona logoper. Cuma satu. Sikauफोरा माबा माबि सोबग्राफोरा ड्राग्स लाग्रा आरि इदिया माने मुसलमान मानसिनि बोरमा मालायनि बोरमा खासि गिदिरथारखौनो खावदोनो लोगोफोर ओमफ्राय दायो केस होबायसो मुस्लिमा ओमफ्राय पुलिस फैलायदोनो ओमफ्राय आंहा नै बेलासियावनो ओंख्रि संबायानो लोगोफोर माने माइनावा लोमजादो गगा मोनदो आरो ओंखायनो माने आं सानावनो जानानै थानोसै अरनि थाबा नै मोखाङाव नांफैलायदो हाव हावनो साराय खामस्लाजोबलायसिगोन गथ' लोमजाबाबो बेसे खस्थ' बिमाफोरा नुवाखै ओंखायनो बिमाफोरखौ अननांगौ लोगोफोर गासिबो अन निजेनि बिमाखौ आंबो अनो आरोना माब्लाबा रायो आरो ओमफ्राय रायबाबो माने गोसोआव दुखु मोनफिनो मानो रायफ्लांखो होननानै संबाय थानोसै आं दायो बैनो पार्टनारा फैलायबाय पार्टनार কি খবর पार्टनारा लोगोफोर ओमफ्राय मोनसे खोथा इयो माने आङो भिडिअ बानायबाथाय सोरनोबा भिडिअ कल बानायनानै देखायदो आरो होननानै माने बोरो नोंनि लोगोफोरालाय होननानै नायनो नागिरबाय थायो फाय लोगोफोरखौ देखायलायनि आं फायनाय फाय बोरो मानसियालाय सोर फैदो आया दहाय हाबलांगोन होननाया फैदो आं मिथिया ओमफ्राय नोंहा गोजांबायानो दानो दे होमबालाय लोगोफोरजों नायलायनोसै ज' खामफ्लाया अबे खामफ्लाया माखौ नायनो ओइ नोंसोरनाव ज' नैयाव ज'ब्रा नैयाव स्राङाव ज'लै आंगि आलासि फैदो है स्राङाव ज' नै ज' सोर अबेनि आलासि माबा नाम होननाया है आं सिनायाखै बे मालाय राफोरथारदे हाय लोगोफोर मा होननांगौ ओमफ्राय हाय लोगोफोर नों अबेनि खोथा
Hai लोगोफोर आं नों अबेनि खिथादो दाना नों बबेनि होजाम बिलाइ नों अबेनि आं सिमलानि नाखा सिमलानि रान्दिनि पारा ना मा नोंनिया सिमलानि रान्दिनि पारानि आबैया मादैनि माने दादानि बिखुमजो नोंलाय सोरजों रायलायदों नोंलाय ओइ लोगोफोर ओइलाय ओमफ्राय आबैया माने माबा जादों अन्थाइ जादों उदैयाव अन्थाइनि बिमा जादों सोरहाबा न' खानोबा बेखौ लांफै अन्थाइया माखासे मानि जाना दं इनाव ओंखायनो माने जोंहानाव दायो नायजानो फैना दंफैयो बिजामादैनियाव हामाखै बेसेरा न'आव थांनो लुबैनानै मास मोनबेसे जाफैखो नोङो हो मास मोननै मोनथाम जाफैबायो जोंहानाव फैनाया ओमफ्राय माने अन्थायानो खमायाखै बेसेरा बेसेबा बासिबाबो दाबो हामला ओंखायनो बेमारि नुदो नामा होनना सोंबाय थायो लोगोफोर नोंथांमोनहाबो नायनानै खोन्थाहरनाय कमेन्टआव बेमारि नुदो नामा बेमारि नुवाखैब्रा उदैयावल'सो अन्थाइ जादों नोंनाव गोजांबाय एसे गोजांबाय न'आव आंलाय गरमसो मोनदों सोरबा आलासि फैदोंनो सोर आलासि दहाय थुलसि नामा नारुखुमानि रं गथ'खौबो हैबाय आं बान्दों सोर नुखो र' आं सिनायाहाय अबेनिबा ओइ हाबा लागोनिनोहाय अ हाबा लागोनि मा बोरमा गाबफैलायबाय जानो सोलोंदों खोमा देनां नायनो देनां आं गथ'आव इदिमोन होननानै होननाय बायदि माइनावा आंखौबो माबा इदि बुलदब ओइनो आबैया इदिमोन आयंआ इदिमोन आबैमोना इदिमोन होननानै मबाइलाव नायनो हानाय बायदिब्रा मबाइलाव दिखांना दोनबा थायाना मबाइला हामा जायो माब्लाबा अखालनि आगोलनि मानायखौसो गैया थादिया मा बुस्थु जोंदि ज' थिखांजोबनाया मायावलै जोंनियावबो सालियाव जानांगौ हरदोसो बिफाखौ लांनो खिथादों आङो ओमफ्राय दाबा फैगोन ना फैया ओमफ्राय आङो ओइ आबैया केसेट दालि मोनजागोन ना मोनजाया ए मोनजायोनो होमबा नों जायाना केसेटखौ नै जोंहा सानैदों मुगु दालिसो जासै मोनजायो दे खारग'बाय ओइ